हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। दिनै नै जों सिंग्रा लुनो थांनो नागिरदों। माबाय नै बाल्थिं मा लाखाबाय। औ ओरै लुहैगोन दंग' नायनोसै बेसे बुरजा मोनो, बेसे बुरजा लाबोगोन हा? जायो 10तासिम लुनोसै माबेसे मोनो। माबेसे नङा जगसे मोनाबा फैया। नुगोन बेसेबां बुरजा आसा खालामनानै था लोगो नायलांबाय था बेसिबां मोनो। टारगेटआ जगसे मोनगोन ना मोना नायनोसै। नै बिलाय नङालै। नायलांबाय था लोगोफोर। हांसो दाउ गलायनि दानानि माइ जानाया नायरा। माइया बुरजा जाबाय नोंथांनो। ओरैबो माइ फोथार गोजा बिराद गुवार। नायनोसै होलांबाय थानोसै। हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। दिनै नै जों सिंग्रा लुनो थांनो नागिरदों। माबाय नै बाल्थिं मा लाखाबाय। औ ओरै लुहैगोन दंग'। नायनोसै बेसे बुरजा मोनो, बेसे बुरजा लाबोगोन हा? जायो 10तासिम लुनोसै माबेसे मोनो। माबेसे नङा जगसे मोनाबा फैया। नुगोन बेसेबां बुरजा आसा खालामनानै था लोगो नायलांबाय था बेसिबां मोनो। टारगेटआ जगसे मोनगोन ना मोना नायनोसै। नै बिलाय नङालै। नायलांबाय था लोगोफोर। हांसो दाउ गलायनि दानानि माइ जानाया नायरा। माइया बुरजा जाबाय नोंथांनो। ओरैबो माइ फोथार गोजा बिराद गुवार। नायनोसै होलांबाय थानोसै माइया। सान्दुङा जा दुंदों नै। ओरै माइ फोथार गोजा। नै बयलार खि दामोल गारनायमोन जा मोजां जाबोबाय बेवहाय। दामोल गारनायाव लेमसिगोनसो बियो लेमहांखाबाय दानो। बिजौखौ हास'ना होबा नायलांबाय था लोगोफोर बेसेबां मोनो। बिराद हाग्रा जाबाय माथो। सिगां बिदि नङामोन बिराद थायोमोन खुसेंग्राया बहायबो लामा। देग्लाय गैया माथो। हाग्रा जाथारबाय नै खुसेंग्रा गुदुं होनोबा माथो। सोरबा लुबाय नै लुबाय माथो सोरलायनाय गुदुङालाय। दै लाबोफानांगौमोन दा सोलायनो नै गुदुङा नै। नायनोसै लुजोबनोसै दै लायनो थांबाय हनै। लुजेनबाय नै जोंना। नायनोसै फैयोना फैया। फैबाय नै लोगोफोर मासे मोनजेनबाय। मासे मोनजेनबाय नै फिसासिन। नायनोसै बेसेबां लानि आं। मानैलै दंलाबायो नै मेरला।
हाग्रा गुदु जाबाय ओमफ्राय बुस्थुआ हले बिदिनो थाब थाब फैयो सिखाबो रोङो सिखा लाबोनांगौमोन एसे एवलानो दैया बिराद स्ल' बेबो दंसै बेखौ लुलाय नै दासो गब्लंदों हाबलांबाय दैया ब्लं होलांबाय दे नों बैखौ लु आरो आं बेखौ लुनि फैबाय लोगोफोर नोंलाय मोनबावबाय बेयासैलै बे फैथ'वाखै मानै थागोन बे दै लायनो थांनो आं नै गोलैबाय जगा हनै जगा गोलैबाय दै लायनो लोगोफोर नै दैया बाल्थिङा एसे फिसाद्रायदों गिदिरबावमोनबा जाबायमोन दैया खम फैसिगोन दा फैयाखै नायलांदो लोगोफोर बेसेबां मोनो इस गोजान दंहैलै दाबो फैया बेहा नै लोगोफोर जाहांबाय जोंना खुसेंग्राया दसेनो सान्दुङासो मेंबाय देलायदों हनै जायगा ओमफ्राय दोरोदाखै नै जों दहाय जा जायगायाव दिन्थिदोंमोन बावनो दङ नैबे फैयाखैमोन खुरफिनबाय बे सायाव मोनाखै एसे नै बाहाय मोन्दों आरो नै बेयाव मोनजोबदों हरै थांला सान्दुं बांद्राय गोसाथार बेजों ओरै आरो मानसिफोर लुखोन्दासो दंलाबायो मानसिफोर लुखोन्दायाव मोनालै फैया ओइ जों दंग' लुलांसै ओरै बै जों माइ गेजेरजों दंग'जों बिराद थायो बेजोंबो नैबाव मासे लुबावदों नै नै बिदि हाग्रा साइडआव मोनोब्ला बिदिनो फैयो ओइ दङ नै मोनगोन र' सिखा लाबोनो रोङिया बिराद बोरैबा जाबायलै सिखा लाबोबा मोजां जागौमोन थांनांनाय नंलामोन जेरावबो जाहांबाय होख्लायगासिनोथार खायला फिथाइबो खाना लाबोबाय नै जों खुसेंग्राया ज' फिसायावलाबायनो खायला फिथाइ लाबोबाय होगासिनो खुसेंग्रा बुरनाया फैयाबाथाय बिदिनो होखायो ओरैनिफ्राय फैबाय जों दा बाहाय नै बेजों लुलांसै दंग'जों दंग'आबो नै हाग्रा गुदुथार नायसै नैबे दंसेखौ लुनि आं नै नायसै फैगोन ना फैया नायलांबाय था लोगोफोर
बिराद स्ल' दैयाबो दैनि सिन्था गैया गोसोबायदि हायखां आरलु दंग'आवसोखा फैया बाराबा बुरखानायखौल' मोनथिथारगौ नेनोसै दसे फैयोना फैया फैयाबाथ' फैयासै आरो फैथारिखौलाय बहा मोननो अबेबा फैथारा बबेबा एसे थाबैनो फैयो गैया ओरै फैनानै माथामसोल' मोनफैदों दाबो गरमाबो जाफुबाय गैया ओरैनो खुसेंग्राया फैया दंनायालाय दङ नै बिसोरलाय नै फैनो नागिरा नायनोसै बेयो फैयोना फैया लुनानै नायनोसैलाय मोनबाय मासे मोनबाय हनै बिराद दै लुनायनि उनावबो फैयाबाथाय बिराद रागा जोंथावथाव जायो बिराद बुरजा दै लुबाय नै मोखांबो नङा मा खालामनांगौ बिदिखौलाय नै बेयाव सुलुं दंमोन नै बिदि गाहाय गाहायनिखौ लुनानै नायनोसै गोजौनियाथ' फैखाया बेजों मोननैजों मोनसेयानो बे ज' माबानायखानांगौलै नङाबा फैनो नागिरा होनलाय गैया बेबो फैनाय नङा बायदि मोनखाबाय आं इसिबां दै लुनायनि उनावसो नै है केमेरायाबो नुलायलाङासै बोरै जाखो नै
फिसासो न एसेबाव एसे नै बेयाव दंसैलाय नायनोसै फैयोना फैयालाय बेबो फैजायाबा बाथावथाव मोनथारो फैगौ एकदम बिथोरावसो फैबाय बेफोर अबस्था गैला सान्दुं गोसायाव मोनबायनो दा ओरैजायबो नै हाग्रा गोजा बबेजों थांबावनांगौ जाखो नै ओरै गाहायजों माइ गायाखै बेयाव थागोन हाग्रा होमबाबो बिदियाव थायो नायनोसै मोनो ना मोना ओंखारलांसै बिजों बै बिफाङाव थागोन ओंखारलांसै जों बिजों नुबोबाय आयै हाग्राया सेस हाग्राया आयै दंना गैयालै माथो हाग्राया ओइ दङ दं दै लाबोफायाखै नै जाव दै लाबोनांगौमोन रा दाना बेखौ बोस्लायनांसिगोन ना होगासिनो ओरै हाग्रा गुदुथार ओंखायनो ओरै फैफिनबाय जों नै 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 फैसा लांसै नै लुगासिनो दोंसे मोनबावबाय नै बेवहाय साबखौनो फैया बारा दा आं सङा लुनबा सुनो सैखोनाबाथाय नैबे सुनो बारंबोआ माथो नैबे सुनो लेले फैबाय मानै दां मानै बेलाय बे हमदो बे नैबे मासे दंसै वाव मानै मोनबाय नै दंसेयावनो बे मासे
नैबे मासे बोराय बुरै दाबायदियाव जरा लाबाय नै लोगोफोर बेसेबां मोनबाय जोंना खुसेंग्राया बेनो थांनो ओंखारबाय स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय थांसै जों दायो नैबेयाव लखबनानै लांनोसै खेला बेयो रायजोफोर लोगोफोर नायदिनो खुसेंग्रा थांनोसै बाय बाय